बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि रायजो राजाखौ सिबिनायनि मोनसे नुथाय। नैबे स्क्रिनाव नुनाय सावगारियाव नुनाय भिडिअखौ नुब्ला सोमोनांगोन। सानै बैसोगोरा आइजोआ बे बैसोआवबो ओरैनो जिरायालासे गावसिनि जिउ खांनायनि थाखाय बन लायनानै मेंनानै लामानि मोनसे फिसा देरायाव जिरायना दंमोन। बे जिरायनानै थानायखौ नुनानै दान्दिसे सुखु दुखुनि थाखाय रायज्लायनानै बिसोरनि सोमोन्दै मिथिना लायो। बिब्दिनो बर' हारिनि जारिमिनखौ बेखेवनानै नायोब्ला बर' समाजाव गोदो गोदायनिफ्रायनो हाग्रा सेराव थानानै रायजो जानानै हाग्रानिफ्राय बन लायनानै संसार जाबोनायखौ नुनो मोनो। थिग बिब्दिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथियाव बैसो जानाय दुखुथिया सानै बर' बिमाया हाग्रायाव बन लायनानै गावसोरनि जिउ खांबोगासिनो। क'क्राझारनि सालाखाथियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया दावबायहैनायाव दान्दिसे सम सानै बर' बिमाजों सुखु दुखुखौ सावरायलायनायनि उनाव बिसोरनि जिउनि खौरांखौ मिथिना लानायनि उनाव नोगोद रां होनाय नुथायखौ नुनो मोन्दों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया सासेयाव नोगोद 10,000 रां होदों। सालाखाथिनि सरला ब्रह्म आरो बिरहांगाव सालाखाथिनि अनिला बसुमतारिनो रांखौ मोनखांनानै गोजोननायजों सानै बर' बिमाया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ गोजोननाय लायो। बिब्दिनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया नोगोरारिफोरखौ जौगाहोनो, गोजोन इयुन खालामनो अनसुंथाइ होबाय थाबोदों। बेनि अनगायैबो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया सुबुं अनसायनाय खामानि मावनायखौ नुनो मोनबोगासिनो दं। निउज डेस्क डिजिटेल बड' निउज।